Talu bukan saja ni ipar. Dama. Lu dia ni saja ni. Lu dia ni saja. Dama. Dua mata. Dua macam dua. Kecil sih. Dua kali kan. Kecil yang punya dua mata. Sama kecil yang punya. Dua jam ni perlu ninggal ya. Dua jam yang mata dah. Dua jam mana? Kecil yang punya. Cuci tu dua macam. Kecil yang apa lagi orang sih? Kecil sih dua mata. Kecil yang punya sama. Dua macam kecil kita lu terang ya, saja dengan tu le, dah terang lah lu, saja dia lu, dua macam, dua jaya mana, dua jaya mana, saja dia lu, dua macam, ya boleh mana, saja terang dia, kita saya orang mimi. Kita saya dua kau tahu ni, mama, mimi le. नोंथांमोना मोनसे आरामगोनां आरो जेंना गैयै दावबायनायनि मोनदांथिखौ नागिरदों नामा? शक्ति यात्रानि अनगा आरो जेबो गैया। शक्ति यात्रानि गोदान बास सिबिथायखौ नोंथांमोना दिनैनिफ्रायनो लानो हासिगोन। शक्ति यात्रानि गोदान बास सिबिथाया क'क्राझार आरो गुवाहाटीनि गेजेराव दावबायनो थाखाय मोनसे सुबिदा गोनां आरो बाङाय बेसेनावनो नोंथांमोननो गोलाव लामा हान्थिलांनो सुबिदाखौ होयो। शक्ति यात्राजों नोंथाङा गोदानथार बासफोरनि सुबिदाफोरखौ बाङाय बेसेन होनानैनो आरामगोनां दावबायनायखौ लानो हागोन। जोंनि बासफोरा गोदान मुगानि सुबिदाफोरखौ होयो, जेरै एयार कन्डिशनिं, आरामगोनां जिरायनाय आरो थोजासे लेगरुमजों सुजुजानाय जिरायग्रा, जाहाथे नोंथाङा गोलाव लामा हान्थिलांनायाव मोनसे आरामगोनां दावबायनायखौ मोननो हायो। शक्ति यात्रा बास सिबिथायनि रोंग'थि गोनां आरो आखा-फाखा ड्राइभारफोरा मोनसे रैखाथि गोनां आरो रंजाथाव दावबायनाय होनो थाखाय बे सुबिदाखौ नोंथांमोननो लानानै फैदों। शक्ति यात्रा बास सिबिथाया नोंथांनि टिकेट बुकिं खालामनो गोरलै आरो जेंना गैयै खालामदों। नोंथाङा टिकेट बुकिंनि थाखाय प्रगति भवननि साखाथिनि टिकेट काउन्टारनिफ्राय अफलाइन आरो www.redbus.in वेबसाइटनि गेजेरजों अनलाइनबो बुक खालामनो हागोन। बिदिब्ला मानो नेथ'नो? शक्ति यात्रानि आरामगोनां आरो जेंना गैयै दावबायनायनि मोनदांथिखौ लाफैनो दिनैनो नोंथांनि टिकेटखौ बुक खालामदो।